Ôi. Salah kayaknya kak. गिबि-गिबियावनो जोंनि एसएमसि कलेजनि सुबुंथिरि फरायसालिमानि जोंनि बर' डिपार्टमेन्टनि बर' बिफाननि जोंनिनो डिपार्टमेन्टनि फोरोंगिरि सार बिथां मानगोनां नीलाचरण सर्गियारि सार लोगोसे जोंनि बिफाननिनो रमेन मुसाहारि सार आरो लोगोसे जोंनि बे बर' बिफाननिनो अरुण कुमार बसुमतारी सार आरो बयनिख्रुइबो आंनि आंगोनि फरायसुला फरायसुलि नोंथांमोन दिनै जों बोसोरफ्रोमबो बेबायदि नोंथांमोननि दैदेननायावनो फरायसाला फरायसुलिफोरनि दैदेननायावनो दिनैसिमहालागै जोंनि गेजेराव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोरा जेरैबायदि गुबुन गुबुन बिफानफोरा जेरैबायदि फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालिबोदों बेबायदिनो जोंबो फालिबोगासिनो दङ आरो दिनैबो जों बिनि अनगा जायाखै दिनैबो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जा नोंथांमोना जोंखौ बे जोंनि बिफाननि रुमाव लाबोनानै जोंखौ जा सन्मान होबाय जोंखौ जा नोंथांमोना बरायबाय बिनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनिफ्राय एबा बिफाननि गाहाय जानानै नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय आरो लोगोसे जा बे जोंनि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै इन्जुर लाइसि जा ओंखारदों बेबो साबसिन हामसिन जादों थांनाय बोसोरफोरनिख्रुइ आरो बेबायदिनो जों इयुनावबो बेनिख्रुइ आरोबाव साबसिन हामसिन जागोन होननानै मिजिंथियो नाथाय मोनसे जोङो बिथांनि मुङै जा साखि धुप जलायबाय बिथाङानो जाबाय डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण आरो बिथाङा जोंनि भारतनिनो नङा सासे मुलुगनाङैनो सासे बेस्ट टिचार बेस्ट फिलसफार सान्थौगिरि हिसाबै बिथाङा सिनायथि मोनो दा बिथाङा नोंथांमोना बयबो मिथिगौ आथिखालि बयनिबो आखायाव मबाइल थायो मबाइलफोराव थुबानो बिथांनि बाय'डाटानि बागै जों गोबाङै मिथिनो हायो थेवब्लाबो दिनैनि सान हिसाबै बिथाङा जोनोम जादोंमोन 5 सेप्तेम्बर 1987 मायथाइयाव तामिलनाडुनि तिरुतानियाव जोनोम जादोंमोन आरो बिथाङा जोनोम जानायनि लोगोसे आरो बिथांमोना एक्चुअली बायबर्न जोनोमजों मोनफाबोनाय बायबर्न चाइल्डमोन आरो बिथाङा जोनोमनिफ्रायनो जोबोद आखा फाखामोन बिथाङा सासे फिलसफार ग्रेट फिलसफारमोन जोनोम जानायनि उनाव गुबुन गुबुन फरायसालि एबा जौमा फरायसालिफोराव फरायनानै बिथाङा गावखौ सासे फिलसफार सान्थौगिरिजों लोगोसे गेदेमा मानसि हिसाबै सिनायथि होनो हादोंमोन जोंनि बे भारतबर्षनि अनगायैबो बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव बिथाङा गावखौ सिनायथि होनो हादोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा मा खालामदोंमोन जे जोंनि भारतनि जोंनि भाइस प्रेसिडेन्टबो जानो हादोंमोन बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट जानायनि उनाव लेङाइ आफादगिरि भारत हादरनि बिनि उनाव बिथाङा मा जादोंमोन सेकेन्ड नैथि समनि थाखाय जोंनि भारतबर्षनि आफादगिरि प्रेसिडेन्ट अफ इन्डिया जायखौ होनना बुङो बे प्रेसिडेन्टखौबो जानो हादोंमोन आरो बिनि उनाव
बिथांनि जा सानथौगिरि फिलसफारफोरखौ नायनानै फिलसफार बिथिंखौ नायनानै बिथांनो भारत सरकारा जोंनि बे भारत गभर्नमेन्टआ बिथांनो भारत रत्नबो होदोंमोन आरोखि जोंनि भारत रत्न एवार्डआ बान्थाया जोंनि भारतनि बयनिख्रुइबो जौसिन बान्था होननानै जों साननानै लायो एबा गनायथि मोनबोगासिनो दं बेनिखायनो बिथाङा भारत रत्नबो मोनदोंमोन आरो बिथांनि बाथ्राखौ जों बुंनानै फोजोबनो हाया जोंनि सारमोना बिथांनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंदों आङो बारा गोलाव दिनै साननानै चुज खालामनो इउ हेभ टु चुज व्हाट इज द राइट वे माने हाउ टु गेन योर नलेज माबायदि नलेजखौ जों गेन खालामनो हागोन बुजिबायना थ' बिनिखायनो मा जादों फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि गेजेराव जाबायदि जोंनिया सोमोन्दो थानांगौ बे सोमोन्दोखौ जों माब्लाबा गेप्स थानायबो नुनो मोनो बुजिबायना जाहाथे बेफोरबायदि जानाया बेफोरबायदिखौ मेनटेन खालामनांगोन जोंनि फरायसा फरायसुलि नोंथांमोना आरो जायफोर जोंनि सिनियर दा 5th सेमनि जायफोर सिनियर दङ बिथांमोना जुनियरफोरखौ मोजाङै फोरोंलांनांगोन गावनि फंबाय बिनानाव बायदि मोजाङै फोरोंलांनांगोन मा खालामबा मोजां जोंनि बर' डिपार्टमेन्टनि मावनांगौ खामानिया मा जों फरायनो फैयो नंगौना नङा जों बयबो इयाव फरायनो फैदों मेजर लानानै जों सानसे डिग्री लानो हागोन BA खौ फरायनानै जोबलांगोन बिनि उनाव जोङो थांनानै सोरबा इउनिभार्सिटि फरायगोन सोरबा BEd फरायगोन सोरबा टेटनि थाखाय प्रिपेरेसन जागोन सोरबा फार्दार एडुकेसनाव थांगोन सोरबा बेंक सेक्टराव थांनो नाजागोन सोरबा प्राइभेट सेक्टराव थांनो नाजागोन बायदि बायदि बिथिङाव थांनो नाजागोन नाथाय नों जेरावखि थाङा इउ हेभ टु बि कम्फर्टेबल इउ हेभ टु बि फ्लेक्सिबल जों फ्लेक्सिबल जानांगोन गोरोबनो हानाय जानांगोन जों जेराव जों गावखौनो दिदोम लाखिनो हानाय जानांगोन नों जेरावखि खामानि जेरावखि नों रियाद लानो थां जेरावखि खामानि मावो थ' बिनिखायनो आं बुङो जे नोंथांमोना गावनि सिमांखौ होसोनायाव जेब्लाबो फेलें जानो नाङा जेब्लाबो थाद'नो नाङा जोंहा बयहाबो मोनसे एम एन अबजेक्टिभ्स दं मोनसे थांखि दं बे थांखिखौ लानानै जों दावगालांनांगोन आरो थांखि थायोब्लासो जों सासे मानसि हिसाबै थांना थानो बे बादायलायनाय मुगायाव without aim and objectives there is nothing else हास्राव हा बायदि होननानै जों बुंनाय जायो एम एन्ड अबजेक्टिभ्स बेफोरखौ बेनिखायनो जोङो फरायसाला फरायसुलि नोंथांमोनखौ जों जेसेबां हायो जोंनि बुकिस नलेजजों थानाय बिजाबनि बाहेरावबो जों माब्लाबा बाथ्रा बुंनांगौ जायो नोंथांमोनखौ रेफारेन्स लाबोनानै जाहाथे नोंथांमोननि इयुन जिउआव मोजांनिख्रुइ मोजां जायो बयबो पार्सेन्टेज लाना थांगोन बयबो गियान लानानै थांनो नागिरगोन नाथाय ससियेल गियान आरो बुकिस नलेज and social knowledge there is difference between each other मोननैबो डिफारेन्स दं बेनिखायनो जोङो लेखानि बाहेरावबो थांनानै जों क्लासाव माबा बाथ्रा रेफारेन्स लाबोनांगौ जायो नोंथांमोननि गियानखौ दानो थाखाय दा जिखिजाया नोंथांमोना माबायदि लादों जों बेखौ मिथिया नाथाय जों जेसेबां हायो जोंनि थाखाय जों इसेबां गियान होनो आरो लोगोसे नोंथांमोननि जा जोंनि थानाय जा सन्मान जा अननाय जों बेखौ दिनै नुबाय आरो नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो बेबायदिनो जोंखौ लिंनानै मान बावनायल' नङा जोंखौ बेबायदि मान बावाबाबो जोङो जेबो जाया नाथाय जोंनि जा डिपार्टमेन्टनि नाम जा जोंनि बर' डिपार्टमेन्टनि नामखौ नोंथांमोनानो लाखिनांगोन थांनाय एग्जामाव जोंनि बर' डिपार्टमेन्टआनो बयनिख्रुइबो हाइस्ट फार्स्ट क्लास मोनदों थांनाय BA एग्जामाव गासै कलेजनि बिथोराव गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट लोगो नांनानै जोंनि बर' डिपार्टमेन्ट लोगो नांनानै गासै 7 फार्स्ट क्लास मोननो हादों 7 बिथोराव गेजेराव 6 जनानो जोंनि बर' डिपार्टमेन्टनिमोन आरोखि जोंहा इयाव मोनसे गोग्गानाय दं जोङो गोग्गानो हादों माबोरै गोग्गानो हादों जों गुबुनखौ एसे फेजेननो हादों फेजेननाय माने फेजेननाया जोंनि थांखि नङा गुबुननिख्रुइ जों बांसिन बेसे माबोरै मोजां खालामनो हागोन जोंना बेसो थांखि जों गुबुनखौ इगनर खालामनो हायाखै गुबुनखौ जों आन्डार एस्टिमेट खालामनो हायाखै गुबुनखौ जों नेग्लेक्ट खालामनो हायाखै बाट बे बादायलायनाय मुगायाव गुबुननिख्रुइ जों बांसिन साबसिन खालामनो हायोब्ला जोंनिया बेनिख्रुइ गोग्गासिन बेनिख्रुइ मोजांसिन बाथ्रा गैया होननानै जों सानो बेनिखायनो जायफोर फरायसुला नोंथांमोना बे जोंनि बर' डिपार्टमेन्टआव फरायगासिनो दं आरो फरायलांगोन बिथांमोनखौ आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय नोंथांमोना जेसेबां हायो गावनि गियानखौ लानायजों लोगोसे जोंनि पार्सेन्टेजफोरखौबो मोजां बानायलांनानै फार्स्ट क्लासफोर लानानै जोंनि बर' डिपार्टमेन्टखौ गुबुननि सिगाङाव खर' दैखांनानै थांना थानो हागोन गोजोननाय आरो थेंक इउ थाबाय आरो जों आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेबाव फोजोबबाय गोजोन्थों बेनि थाखाय
थाखायनो बे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि दिनैनि बे समाजारि फरायसालिमानि बर' डिपार्टमेन्टनि सिङाव थानाय गासै फरायसुला फरायसुलिनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो लोगोसे जोंनि बेवहाय दङ बे फरायसालिमानिनो मानगोनां हेड अफ बर' डिपार्टमेन्टनि हेड अफ दा डिपार्टमेन्ट जाय डक्टर हेमन्त मुसाहारि सार रहेन मुसाहारि आरो अरुण कुमार बसुमतारि आरो गासै फरायसुला फरायसुलि नोंथांमोन जों दिनै बयबो मिथिखादों फोरोंगिरि सानखौ मानि थाखाय फालियो सोरनि मुङै फालियो सोर फालियो बेखौ जोङो बेखौ बुंबाय थानाय जादों बा बयबो जोङो बिजाबाव मोनदों मा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण बिनि थाखाय जों मानो बे फोरोंगिरि सानखौ फालिनाय जायो बिनि अनगायैबो गुबुन गोबां फोरोंगिरि दङमोन नङा होनब्ला दा बेनो जाहैबाय डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णना 1987 मायथाइनि 5 सेप्तेम्बराव बियो जोनोम मोन्दोंमोन आरो 1967 मायथाइनि 17 एप्रिलाव बिथाङा रुंसारि जादोंमोन बिथाङा सासे बिराद मोजां उन्दै समनिफ्रायनो बिराद मोजां फरायसामोन बिराद मोजां बियो सोलोंथाइ मोजां मोनग्रामोन बिराद मोजां बियो राजखान्थिगिरिमोन बिराद मोजां बियो फोरोंगिरिमोन आरो बियो बिराद गोसो गुवार सासे फरायसामोन आरो सासे गोरों लिरगिरिमोन आरो जायनि जाहोनाव बियो 1906 मायथाइयाव बियो MA पास खालामनायनि उनाव फरायनाया जोबखांजोबनायनि उनावसो बिथाङा राजखान्थियाव आगान होदोंमोन आरो बिथाङा 1947 मायथाइनि जिथु भारत उदांस्रि जादोंमोन 1952 मायथाइयाव जोंनि भारत हादराव सासे राष्ट्रपति गायसनदोंमोन आरो डक्टर राजेन्द्र प्रसाद बिथांनि लोगोआवनो बिथाङा सासे भाइस प्रेसिडेन्ट जानो हादोंमोन आरो 1952 मायथाइयाव बिथाङा भारत हादरनि सासे राष्ट्रपति जायखौ होनो जोङो प्रेसिडेन्ट बेबायदि जानो हादोंमोन आरो फोरोंगिरि सान हिसाबै जोङो फालिनोसै होननानै दाबि दिखांदोंमोन आरो जेनेबा खावलायहैदोंमोन बे समाव बिथाङा बुंदोंमोन नोंसोर आंनि जोनोम सानखौ फोरोंगिरि सान फालियालासेनो जुदि नोंसोरो 5 सेप्तेम्बरखौ फोरोंगिरि सान हिसाबै फालियो अब्लानो आं जोबोद गोजोननाय मोनगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन बे समनिफ्रायनो जोंनि भारत हादराव बे फोरोंगिरि सानखौ जों फालिबोबाय थानाय जायो दा बेखायनो बुंनाय जादों सासे उन्दै गथ' सासे फोरोंगिरि गांसे बिजाब गांसे कलम बेनो बुहुमखौ सोलायहोनो हायो होननानै बुंदों नङा होनबा आंनि फिसालाया दिनै कलेजाव थांदों आंनि फिसाजोआ दिनै कलेजाव थांदों माबोरै बिथांमोना आंनि फिसाफोरा बोरै फरायनायजों लोगोसे फरायखांनायनि उनाव गाव गावनि आथिङाव गसंनो हागोन बेखौ जोंनि बिमा बिफाया साफ्रोमबो नागिरो दा नोंखायनो जोङो बिमा बिफानि जों साफा साफा बान्दा जायो नङा होनबा जोंखौ बिमा बिफाया जोनोम होदों खांदों बादों फेदेरदों फोलावदों जाहोदों लोंहोदों नङा होनबा खिन्थु बोराय बुरि जाहैब्ला बिमा बिफाया मावनो हायै जायोब्ला जोङो गेदेर गोलाव जाहैफिननाय नङा होनबा होमबाना जोङो बिमा बिफाखौ मावै दाङै जाहोफिननांगोन दा नोङो गुबुननि सायाव जोङो सोनारनानै थानो दरखार गैया नङा होनबा बबेबा मोनसे खुंथायाव जुदि नों होलेना थायोब्ला बे खुंथाया जुदि लेमलाङोब्ला बा बायलाङोबा होनबाथ' नोंबो गोग्लैलांफागोन ना ओंखायनो जोङो गाव गावनि आथिङाव गसंनो थाखाय जोङो साफ्रोमबो माने गावनि सायाव रोंगौथि लानानै नोङो ससिय' इक'नमिकनि डेभेलपनि सायाव खामानि मावनांगोन गावनि थाखायबो मावनांगोन समाजनि थाखायबो मावनांगोन बे मोननै हाबाखौ जों माब्लाबाबो एरायनानै सोलिनो हाया आङो फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै बेखिनिखौनो बुंबाय जोबथारनायाव बयनिसिमबो खनसे साबायखर बावबावनानै आंनि दिनैनि फोरोंगिरि साननि जिथु फंनैसो बुंनाय बिबुंथि बेखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों Dr. Surupri Radhakrishnan loब्बा लाखिनानै दिनैनि गोथार सान फोरोंगिरि सान हिसाबै जोंनि बे फरायसालियावल' नङा गुबुन गुबुन
फरायसालि जेराव फरायसालियाव हाबाफारि खुंनाय जादों। दिनैनि बे जोंनिनो बर' बिफाननि गाहाय डक्टर मुसाहारि लोगोसे जोंनिनो सार निला सरगियारि आरो बर' सार आरो आंनिनो फरायसुला फरायसुलि लोगोसे जों बयबो मिथिबाय दिनै सारमोननि गोबां बाथ्रा बुंलांखाबाय डक्टर सरगियारि राजनि सोमोन्दै बिथाङा मामोन बिथाङा मा मावदोंमोन जों बिनि उनखौ माबोरै संनांगौ बेफोरखौ जों सारमोना अलरेडि बुंखालांबाय। आं जिहेतु जों मोनसे बाथ्राखौ साननो हायो जेरै मासे दाउआ गावनि फिसाखौ मा खालामो जोथोन लायो। बेनि गेजेराव माखासे मा खालामो माखासे सुथुरफोरा जेरै दाउखाखौ बुंजायो दाउखा मा खालामो इमान बिमाया सेभ खालामनाय गेसेयावबो मा खालामो बेबो फिउ फैनानै साबख'ना लाना थाङो। जोंनि गेजेराव ओरैबायदि जानांगोन दा जों साफ्रोमबो फरायसाया जों फरायदों नाथाय बेनि गेजेराव मा खालामनांगोन जोंबो गावबा गावनि एमखौ बेफोर गोबां गेजेरावबो जोंनि गावनि एमखौ सोनानै थाबनो लानो हानांगोन। दा जों होसोनो हानांगोन होमबासो मा जागोन जोंनि जिउनि थांखिया साक्सेस जागोन। नङाब्ला जोङो मा जागोन बे जों जेरै 11 बायदि थाङोब्ला जों मा जागोन लासै लासै जोंनि साननायफ्रानो लेम जागोन। दिनैनि बे सानजों जि जोङो गाजा गोमजायै बिथांमोननि नाजानायाव एबा फिफ्थ एबा थार्ड एबा फार्स्टनि नाजानायाव जि गाजा गोमजायै खुंबाय बेयो जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद गोजोनथावबो। आरो दिनै आं सानोबा नोंसोर जि बेनिफ्राय बारग'लांगोन बेनि उनाव जोङो जोंनि बर' समाजनि बर' हारिनि बर' थुनलाइनि मोनफ्रोमबो बिथिङाव नोंसोर आगान होनानै जाहाथे जोंनि जाथिनि समाजनि हारिनि मोनफ्रोमबो गामिनि नोंसोर सासे सासे जोंथि महरै जोंनानै हाथरखि बायदियै बबेबा खना खना नोंसोर जोंनानै जाहाथे बेफोरबायदि गियाननि सोरां होनाय आंनि फारसे बेफोरखौ मिजिंथिनाय थाबाय। आं सानो जेरै नोंसोर जोंखौ दा फोरोंगिरि हिसाबै जोंखौ फालिदों सिबिदों आंबो मिजिंथियो नोंसोरबो सानसे समाव नोंसोर फोरोंगिरि जानानै नोंसोरबो सोरजोंबा फरायसाफोरजों अनसायजागोन आं मिजिंथिबाय। आं बांद्राय गोलाव बुंला माने टाइमा सफैलाय बेखिनियावनो आंनि गोसो गोरबोजों अननानै बेनि फोरोंगिरिफोरखौ सिंगाव अरुण कुमार सार मानगोनां सगनसरि फरायसालिमानि दिनैनि बे 5 सेप्तेम्बर थांफिनबा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जिथु जोनोम सान फालिथाय बे फालिथायाव बर' डिपार्टमेन्टनि जानानै फालिथायाव बाहागो लानो हानाय जोंनिनो फरायसालिमानि बिफान गाहाय डक्टर हेमन्त मुसाहारि बेवहायनो बाहागो लाबोनो हानाय बिफाननिनो बिबुंगिरि नीलाचरण स्वर्गियारि सार बिफाननिनो बिबुंगिरि जोंहा रहेन मुसाहारि सार आरो जोंनि आंगोनिबो आंगो फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन गासैनिसिमबो गिबि गिबियाव आङो दिनै बे फुंबिलि समाव फुंबिलिथ' नंलिया डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जानानै बा टिचार्स डेनि थाखाय बयनिसिमबो गोजोन हामलायनाय आं गिबियावनो जासिग्रोबाय। आगुआव सानै बुंथिगिरि सार बिथांमोना गेबेङै रेबें बुंलांबाय। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जिथु जोनोमनिफ्राय हमनानै बिथांनि माखासे फिलसफि बेखौबो बुंलांबाय। दा आं बारा फोलावनो सानाखै फोरोंगिरियानो बयनिख्रुइ देरसिन होननानै आं बुङो आरो दा साननो थाङोबा जाय मास्टार मावदों बेल' फोरोंगिरि नङा। दहायनो बुंखादों जे जोंनि गिबि फोरोंगिरियासो बिमा बिफा नङा होमबा जोङो न'निफ्राय बारबोबानो जों फोरोंगिरिफ्रा फरायसा फरायसुलिफोरखौ बेवहाय माखासे गियान दहायनो होनलांखादों जे बिजाबाव थानायनि अनगायैनो माखासे बाहेरा गियान जायफोरखौ जोङो गाज्रिखौ गारनांगौ होनना बुंगोन मोजांखौ बोजबनांगोन होनना बुंनांगोन आरो रोङैखौ फोरोंनांगोन बिदिनो गासैखौबो फोरोङैसो सासे माने मोजां फोरोंगिरिया सासे मोजां फरायसा बा मोजां सुबुं सम्पद दानो नाजाग्रा बे फोरोंगिरिया ओरैनो नङा आरो सिङाव बिराद गुवार आबुं ओंथि दङ जोङो मोजाङै साननो थाङोबा दा बेखायनो दा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनाथ' बिथाङा सासे जोबोद माने मोजां फोरोंगिरि जानोसो मोजां मोनखायोमोन जाहैदों जोबोद मोजां फोरोंगिरि जानो बिनाथ' गुना जोबनो गैया बियो मोननै मोनथाम कलेजनि माने एम ए पास जानायनि उनावनो लोगो लोगो प्रफेसार मोनखादों बिनि उनावबो आरो मोनथाम इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर मोनदों बिनि उनावबो इन्डियानि गिबि लेङाइ दहाय होनखाबाय लेङाइ आफादगिरि आरो
उनावनो आरोबाव 10 बोसोरनि उनावनो आफादगिरियानो मोनथारबाय ना होमबा साननो थाङोबा भारत रत्न मोनलायनाय आरो गोबां बान्था मोनलायनाय गोबां बिजाब सानथौनि बागै सोलिलांनाय दा जोंनिया मा बुङो बिथाङाथ' माने फिल'सफियाव मेजर लादों नालाय दा जिहेतु जोंबो बर'आव मेजर लादों बा जों दा बेयावथ' बर' मेजर गोजा ना होमबा जोङो मेजरखौ लादों बर'आवनो गावनि रावजोंनो फरायदों गतिके जों बिराद मोजाङै बर'नि सायाव बर' रावनि सायाव जोंबो जाहाथे सानथौगिरि जानो हायो बे नाजानाया जोंनावबो थानांगोन बिथाङा अकल गावल' माबायाखै दिनै मुलुगनि मानसियानो सिनायदों आरो दिनै जेरै दहाय सरगियारि सारा बुंनाय बायदि मुलुगनि मानसियानो दिनै बिथांनि जोनोम सानखौल' नङा माने बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानैनो मुलुगनि फोरोंगिरिफोरनि थाखायनो जों माने सिलेब्रेट खालामनो थाखाय बिथाङानो थुनलांखानाय गतिके आं बारा गोलावै बुंनो सानाखै जोङो बिथांनि जिथु फिल'सफि माने सान्थौ बे सान्थौजों जाहाथे जोङो जि बिफानावनो मेजर लायाथों मानो मोजाङै फरायोब्ला मोजाङै सिङाव हाबनानै गावखौनो बावसोमोब्ला बा बावसोमनांगोन जोङो बावसोमबानो जोङो निस्सय जि थांखियाव जों आगान सुरदों बे थांखिया मोजां जाफुंगोन आरो निस्सय जोंहा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जिथु बिहोमा बा बिथांनि मावफुंनाया जोंनियावबो रेजेरगोन आं बेखौ आसा फारिदों आरो बिथांमोन बायदि मोजां गुन आरजिनो थाखाय जों बयबो जाहाथे नाजायो दिनै सिबिनानैल' थाबा जानाय नङा जों बिथांनि फिल'सफिखौ जोंबो उनसंनो हानांगोन आरो बेखौसो आङो आसा फारिनानै सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय जोबथायाव सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों बयनिसिमबो हामलायनाय जासिनानै फोजोबनाय जाबाय जोंनिखौ साबसिन खालामनो नाजायो आरो जों जेसेबां हायो एसेबां जों नाजाबाय आरो बिनिफ्राय साबसिनखौ बिदाना फंबाय मोना जे उनावहाय खालामो आरो सार जोंनिफ्राय साबसिनखौ खालामनो नाजायो आंनि बिनिखौ एसेबां बिसोर माने स्पेसियेल कालेक्सन खालामनानै सारमोननि थाखाय माखासे अनथोब थियारि खालामनाय जादों बेखौ दा आङो साफा मुंखौ मख'ना होनानै सारमोनखौ अननाय होनायजों लोगोसे बरायनो आरो अनथोबखौ होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय दा दङ 5th सेमिस्टारनि अनजिमा स्वर्गियारि बिथाङा गांसे आर'नाइजों सारखौ मान बावगोन डक्टर हेमन्त मुसाहारि सार माइनाव बसुमतारी बिथाङा मानगोनां सारखौ अनजालि गयारि मानगोनां अरुण कुमार सारखौ कृष्णा बसुमतारी मानगोनां नीलास गयारि सार माइनाव बर' बिथाङाबो अनथोब होगोन मानगोनां हेमन्त मुसाहारि सार थेंक इउ दिदोमसा बसुमतारी बिथाङाबो मोनसे गावनि गोरबोनिफ्राय अनथोब होगोन मानगोनां रहित मुसाहारि सार रहित कुमार दङ बिथाङाबो मोनसे अनथोब होनो नागिरदों बिथाङा अनथोबखौ होगोन मानगोनां अरुण बसुमतारी सार जोबनायाव दङ
आरो दायो अन्थोब होनो थाखाय सोरबाफोर दंबावो नामा ने? दा बिथांमोनखौ होफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। जोब्बायना जोबनायाव फैयै जोबनोसैयानो जोंबो थाब फोजोबनो नागिरबाय कारन जोंना बेयावबो जेनेरेल मोनसे प्रेसार माने बेबायदि टिचार्स डे दं बेयावबो थांनांगोन जोङो नोंथांमोनाबो थांनांगोन बेनिखायनो जास्ट फोजोबनाय मोननैसोल' वर्ड बुंगोन आं दा जेखि जाया दिनैनि बे गाजा गोमजा कालार फुजा प्रग्राम खालामबाय नोंथांमोना बिनि थाखाय जों साब्रै सारनि जानानै आंनिफ्राय गोसो गोरबोनि साबायखर बावहरनायजों लोगोसे गोजोननाय बावहरबाय आरो इयुनावबो बेबायदिनो नोंथांमोना गाजा गोमजायै फाथिलांगोन एबा बेनिख्रुइबो आरो साबसिन फाथिनो हाबावगोन होननानै जों आसा फारियो गिफ्टआ देरसिन बाथ्रा नङा नोंथांमोना जा जोंखौ फैनानै जा बेयाव फैनानै जोंखौ जाबायदि मान बावबाय बिनि थाखाय नोंथांमोननिसिम जोंनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो बिनि थाखाय स्पेसियेल जायफोर जोंनि सिनियर फिफ्थ सेमनि स्टुडेन्टफोर बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय आरो बिथांमोनखौ जाय हेफाजाब होदों जोंनि फार्स्ट सेम आरो थार्ड सेमनि स्टुडेन्टफोर बिथांमोनखौबो जोंनिफ्राय गोसो गोरबोनि साबायखर बावनायजों लोगोसे आरो इयुनावबो बेबायदि मोजांसिन फाथिनानै जाहाथे गावनि रिजाल्टफोरखौबो मोजाङै फरायनायखौबो मोजाङै लाखिनानै बे डिपार्टमेन्टजों लोगोसे जोंनि बे सुबुंसिरि कलेजनि नामखौ लाखिलांगोन होननानै जों आसा फारियो आरो बयनिसिमबो मोजां हामलायनाय बावहरनानै बयनिबो देहाया जाहाथे मोजाङै जानानै थाथों मोजां फरायनो हाथों बेखौ जों आसा फारिनानै दिनै आंनि फोजोबनाय सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय सारमोनसिम रोजा साबायखर दिनैनि आबहावा मोजां होननानै आरो बेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जोंहा दा फरायसुला थांथ'नाङा सारमोना थांग्रोथोंसै ओमफ्राय जों गासिबो बै जेनेरेलावहाय बाहागो लाजोबनांगौ जोंहा रेजिं जानाय दङ बेखौ जोङो जागोन आरोखि